खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ पिआरपि दोलोनि स्टेट प्रेसिडेन्ट रन्जय कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। बयबो रायजो राजाफोरा लुबैदों दि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथाङा ज' जाथों होनना, नङाब्ला माखासे फिसा फिसा जाहोनखौ लाना गावजों एना एनि जाबाय थायोब्ला बिजेपिआ 100% बिटिसिआव हाबगोन आरो बिजेपिआ बिटिसिआव सोरखार दायोब्ला बर'फोरनि काउन्सिलाबो थानाय नङा होनना रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल बिपिएफ ज' जायोब्ला हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आगदा आखाइया थबस्र'जगोन। बेनिखायनो हिमन्तआ बर'फोरखौ गावनि आखाइ मुथियाव लाना फिदिंगासिनो दङ। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर'फोरनो सुबिदा होफ्ला होफ्लि बर'फोरखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दङ आरो बिथाङा ओरैनो थाव फोननाय बायदिल' फुनफागासिनो दङ। 1,500 कौटिजों जों जेबो जौगाथायनि खामानि मावनो हाया। 1,500 कौटि मोननायखौ आलादा रायजो मोननाय बायदि मोनबाय नामा? प्रमद बर' हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावोदि 1,500 कौटिया मोनसे फिल्मनिबो बाजेट नङा दानि दिनाव होननानै। पुलिस थानानि सिङावनो आइजोखौ गाज्रि आखुथाय दिन्थिनायजों लोगोसे तन्मय डेकाया आइजोआ देखायनो लाबोनाय बायदि फोरमान बिलाइखौ गारजोबनायखौ अजद होदों। गरेस्वर पुलिस थानानि लेङाइ अ.सि. तन्मय डेकानि बेरेखायै अजद होदों जाथायजों बोलि जानांनाय आइजोआ। थांनाय सेप्तेम्बर दानावनो आइजोआ गावनि हिन्जावसानि सोमोन्दो थानाय सासे सेंग्राया वाट्सएपआव गाज्रि मेसेज हरनाय सेंग्रानि बेरेखायै गरेस्वर पुलिस थानायाव गांसे एजाहार होदोंमोन आइजोआ। नाथाय पुलिस थानानि सिङाव आइजोखौ गाज्रि आखुथाय दिन्थिनायजों लोगोसे तन्मय डेकाया आइजोआ देखायनो लाबोनाय बायदि फोरमान बिलाइखौ गारजोबदों होनना आइजोआ अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रङियानि प्रितम कुमार बर'आ इन्टारनेशनेल ताइक्वान्डु चेम्पियनशिपआव सिलभार आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। रङिया गरियाकट गामिनि बर'नि मुंदांखा मिउजिक एरेन्जार हेमन्त कुमार बर'नि फिसाज्ला प्रितम कुमार बर'आ कलकातायाव खुंजानाय इन्टारनेशनेल ताइक्वान्डु चेम्पियनशिपआव ताइक्वान्डु गेलेनानै सिलभार आरो ब्रन्जनि मेडेल आवग्रिनो हादों। अमा थावख्रि कालचारेल मिउजिक फेस्टिभेल 2024 खुंनायखौ लाना फिनजाथाय होदों उदालगुरि जिल्ला एबसुआ। थांनाय 29 दिसेम्बर खालारखालि डिमाकुसि खाग्राबारि पिपल हलि थावनियाव गोमालांनो हमनाय अमा थावख्रिनि मुङाव खुंनाय कालचारेल मिउजिक फेस्टिभेलाव उदाङै जौ जुवा लोंनाय जानायनि थासारिजों गुबुंले थासारि सोमजिनायखौ लाना उदालगुरि जिल्ला एबसुआ गोख्रों खेंफोरथि होदों। मैया गाहाय मावखुलि जोहोलाव बाजिराम बर' नयंमानिफ्राय बिटिआर गोरोबथानि 8.4 दफाखौ थाबैनो आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मैया एबसुआ हिरेननाथ आइपिएस एडिजिपि स्पेशेल ब्रान्च सिकिउरिटि एन्ड सिएमसिभिसि आरो प्रसान्त सइकिया एसपि स्पेशेल ब्रान्चखौ लोगो हमदों। लोगो हमहैनायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबित नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिटिआर सोरखारा गुवाहाटीनि मासख'वायाव थानाय प्रागज्यति आइटिए सेन्टाराव खुंफुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट हाबाफारिखौ मैया बेखेवबाय। मख'जाथावदि बे बिटिआर ओनसोलनि गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय हाबा मावलांनायनि थांखिजों बेखेवनाय मैयानि भिजन डकुमेन्ट हाबाफारियाव
बर' गार' राभा हाजं मदाहि कसारि बर्मन मान्दाय बर्मन कसारि नाथजगि गरखा सरनिया कसारि उरिया देसि बेंगलि आरो एस.सि. हारिफोर जेरै केरबता हिरा बेंगलि पाटनि बायदि हारि माहारिनि थान्दैफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य लोगोसेनो आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, लकसभानि एमपि दिलीप शइकिया, एमपि जयन्त बसुमतारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। चिरां जिल्लानि खुंग्रि ओनसोलाव फरेस्ट रेन्ज मावख' गायसननाय जाबाय। बेखौनो लानानै खुंग्रि जौगाखां आफादा बेखेवनायजों लोगोसे साबायखर जासिनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कुनजन बसुमतारी लोगोसे रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जासमनिक मुसाहारि बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लानानै डिएफअ कुनजन बसुमतारी आरो खुंग्रि जौगाखां आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।